दिनै जा डिमाकुसिनि एग्रिकालचार अफिसनि जा गेस्ट हाउस दं बेयाव जोंहा बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि एक्जिकिउटिभ जानानै थाङो। बेयाव जोंहा गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बडिनि गासैबो मेम्बारफोरा दंमोन आरो जोंनि दिनैनि थांखियानो जाहैबाय फैगौ एवार्ड फांसन 5th एवार्ड फांसन 5थि माने बान्था राननाय फोरबो बर' फिल्मनि बेखौ लानानै जों गिबियावनो सावरायनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि जा शर्ट फिल्म कम्पिटिसन दंमोन थांनाय बोसोर गिबि खेब जोङो फाथिदोंमोन, देग्लाय जोंहा नैथि खेब जागोन शर्ट फिल्म कम्पिटिसना, बेनि सायावबो सावरायनाय जायो। ओमफ्राय फैनो गोनां समफोराव जोंनि बिसानि माखासे मावनो गोनां हाबाफारिनि सायाव जों सावरायनाय जायो। लोगोसे गभर्नमेन्टआ बिसानि जा रिकुवेस्ट बेखौ लाखिनानै जिखिनि खामानि मावबाय, जोंनो 4थि फिल्म एवार्ड फांसनखौ खुंनानै होबाय, लोगोसेनो गेजेराव वर्कशप खुंनानै होबाय आरो दा जिखिनि फिल्म हल बिथांमोना बेखेवगासिनो दं बा लुनो थांगासिनो दं बेखौबो मावफुंनो थांगासिनो दं। बेनि थाखाय जों बिसाया जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो लोगोसेनो बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोनखौ जोङो बिसानि जानानै जोबोद साबायखर बावदों आरो उननि समफोरावबो बिसानि बिथांखि महरै बिथांमोना माखासे खामानि मावलांगोन होननानै जों आसा थिदों। दा बै लेखायैनो जोङो माखासे रिजलुसन लानानै दिनैनि बे मिटिंखौ खुंनाय जाबाय। माबायदि खामानि सेन्सरशिपनि बेलायाव जों ओरैबायदि बुंनो सानो, ओरैनोथ' बर' फिल्मखौ दिहुननायनि उनाव प्रडिउसारफोरा जोंनि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि आन्दाराव मोनसे रेजिस्ट्रेसन खालामखानांगौ, बे थाहैखाबाय। आरो बिथाङा जुदि गभर्नमेन्टनि माबाफोर फेस्टिभेलफोराव बा गभर्नमेन्टआ कम्पिटिसन फाथिखायो एभ्रि इयार, बेफोराव जुदि बाहागो लानोब्ला बिथाङा सेन्सरशिप खालामजायो। बे सेन्सरशिपआ मेन्डेटरि होननानै जोंनिफ्राय जेबो फोसावनाय गैया बा बिसानिफ्राय फोसावनाय गैया। गावहा जुदि माबा गभर्नमेन्टनि माबा मोनसे प्रग्रामफोराव बाहागो लायोब्ला एप्लाइ खालामनो नागिरोब्ला बिथाङा माने सेन्सरशिपखौ लानांगौ आरो बेखौ लायोब्ला मोजां जायो होननानै जों सानो। मानो होनब्ला सेन्सरशिप खालामनाय लोगो लोगोनो सासे डाइरेक्टर, प्रडिउसार बा आर्टिस्ट जिमान थागोन मोनसे फिल्माव बिथांमोना मोनसे गभर्नमेन्ट रेजिस्टार मोनसे फिल्माव एक्टिं खालामनायनि मोनसे रिकगनाइजेसन मोनो। स' जोङो पलाइटलि जोङो बेखौनो रिकुवेस्ट खालामनो सानो, जिखिनि प्रडिउसारफोरा बा डाइरेक्टर बिथांमोना फिल्म खालामो सेन्सरशिप खालामनाया मोजां होननानै जोङो बुंनो सानो। दङ थासारि दङ जायनि थाखाय प्रडिउसार डिरेक्टरफ्राथ' फिल्म दिहुनबाय, दिहुनखांनायनि उनाव दिन्थिनायनि बेलायाव बेबायदि सरकारनि बे बेलायाव जोङो सिगांनिफ्राय माने 2011-12निफ्राय जा जि मोनसे सिटुवेसन फैदों बे जाहैबाय, गामि गामि जोङो फिल्म हल लुब्रबनानै माने बे पेन्डेल लुनानै जों फिल्म देखानाय जायो। बे कालसारानो दिनैसिमबो सोलिगासिनो दं। जोंहा पार्मानेन्ट मोनसे फिल्म हल गैया, पार्मानेन्ट बेबायदि जोंहा फिल्म दिन्थिनो हानाय न'ब्लां गैया। दा बेखौ नोजोर बोनानैनो जोंनि बिसाया माखासे रिजलुसन लानाय जादों। जिहेतु जोंनि बर' फिल्मा मोनसेल' सिजनाव ओंखारो, बे जाहैबाय दुर्गा फुजानि सिगां आरो जोबैयो जेनेबा नभेम्बर डिसेम्बराव जोबैयो। गेजेर ससेयाव जोंहा फिल्म ओंखारा, एकमात्र जोंहा बे दिन्थिनो हानाय जायगा गैयिनि थाखाय आरो। नाथाय दिनैनि समाव सरकारा जिथु स्टेप लादों, 2-3सो फिल्म हल लुना होनायनि बिथांखि लानाय जादों आरो स्टार्टबो खालामबाय बिथांमोना। बे जायोब्लाथाय जिकुनु प्रडिउसारा जिकुनु समावनो जों फिल्मखौ दिहुननो हागोन होननानै जों सानो आरो सारा जिकुनु टाइमाव दिहुननानै मुलाम्फा खामायनो हागोन होननानै जों सानो आरो। बांसिन मिथियोमोन, खिन्थु दिनैनि बेलायाव हरसेयावनो माबा मोनसे खालामनानै भाइरेल जायो, बिनि गेजेराव मा फाराग? जोंहा जेनेबा भाइरेल आर्टिस्ट होननानैबो बुंजागोन। जेनेबा भाइरेल जानायनि उनाव आर्टिस्ट जायो माखासे केन्डिडेटफोरा, आरो माखासेया स्ट्रागोल खालामनानै सोलोङै रोंनानै मावनानै बेबायदियै आर्टिस्ट जायो। दा बे बेलायाव दा रायजोनि माखासे गुरुत्त'खौ नायनानै आरो जेनेबा रायजोआ जि बुस्थुजों एट्राक्ट जागोन बेखौ लानानै माखासे प्रडिउसारफोरा भाइरेल गथ'फोरखौ लानानै जेनेबा फिल्म खालामनाय नुनो मोनो। बेफोर गावबा गाव आइडिया, जाय जेखौ मोजां नुनानै जायखौ लानानै फिल्म खालामगोन मागोन बेफोर गासिबो गावसोरनि बाथ्रासै। गतिके जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया होननानै जों सानो। बिराद उन्दै बैसोनिफ्रायनो जायो, खिन्थु गुबुन फारसेयाव नोजोर होदों एसे मिसइउज जायोब्ला माखासे डायलग माने जिथु थ्रयिं खालामनाय बेफोरावबो माने पारफेक्ट जायो होननानै जों सानो। बेफोरो आसलथे सोलोंनायनि मोनसे डिपार्टमेन्ट होनना बुंजागोन। जों एक्टर जानोब्ला पारफेक्ट एक्टर जानोब्ला आरो जों पार्मानेन्टलि एक्टर जानोब्ला सोलोंनो गोनां जोंहा बहुद थायो। जों जेनेबा आर्टिस्ट होननानै बुङोब्ला जों थियेटारावनो जा, लाइभआवनो जा बा जिकुनु फिल्मावनो जा, जोङो एक्टिं बे बुस्थुखौ जों डेभेलप खालामनोब्ला आरो जेनेबा हलिउड बलिउडनि जों बे लेभेलाव जुदि एक्टिं खालामनोब्ला जोंनो सोलोंनो गोनां बहुद दं। दिनै स्क्रिनाव नुजादों समायना माबा माबि भाइरेल जादों, पपुलार जादों, बेयाव थारमाने आर्टिस्ट बुस्थुआ लिमिटेड जानानै थाया। सोलोंनो गोनां बहुद दं आरो बेफोर बुस्थुखौ जिखिनि गथ'फोरा आर्टिस्ट जानो ओंखारबोदों, एक्टर जानो ओंखारबोदों, बेखौ गावबा गाव गियानाव लानानै बिसोरो सोलोंजानांगोन आरो मेचिउर जानांगोन, बेखिनिखौ जों बुंनो सानो
आरो बेखौ लानानै जों वर्कशप दाखालि गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे वर्कशप होदों बेयाव जोङो 30 डेसनि रिसाइडेन्सियेल मोनसे वर्कशप लादों बेयाव गोबां गथ'फोरा मोजां गियान मोन्दों आरो बेबायदिनो इयारलि जुदि जालाङोब्ला गभर्नमेन्टआ जुदि होलाङोब्ला जों बेखौ जायगा जायगा लानानै गोबां वर्कशप फाथिनाय जागोन बेनि गेजेरजोंनो माखासे गथ'फोरा मोजां गियान मोनगोन होननानै एक्टिं रोंगोन होननानै जों आसा थिनाय थायो आरो इयुन जेनेरेसनखौ जोङो बेखौनो बुङो जाहाथे गावबा गाव जिखिनि फरायसाफोरा एक्टिं खालामनो ओंखारबोगोन एक्टिं खालामनायजों लोगोसे बा कालसारेल लाइनाव ओंखारनायजों लोगोसे बिथांमोना फरायनायखौ मोजां लाखिनांगोन फरायनायखौ लाखिनायजों लोगोसे बिथांमोननि खामानिनि जि मोनसे डेभेलपमेन्ट होननाय मोनसे बुस्थु थायोना बेखौ मोजाङै डेभेलप खालामलांनो थाखाय एक्टिंखौ मोजाङै डेभेलप खालामलांनो थाखाय सोलोंनांगोन माखासे वर्कशपआव एटेन्ड जानांगोन आरो बेबायदियैनो बिथांमोना मोननैबो फारसेखि जुदि खामानिखौ मावलाङोब्ला आं सानो साक्सेस जानो हायो आरो बेनि थाखायनो जोङो बिसानिफ्राय बे वर्कशपफोरनि माखासे बिथांखि लानाय जादों बेफोर उनाव जालांबाय थागोन आरो गुबै थांखिया माबायदिमोन आरो मानो थाखाय बेबायदि जुथुमनाय जागोन एक्सुवेलि जों सिनियर आर्टिस्ट एस'सियेसना मोनसे सिस्टेमाव लाबोनो नागिरदों अर्गानाइजेसन आरो बेनिफ्राय जोंनि माबा फांसनेल हाउ टु फांसन दिस अर्गानाइजेसन दा बेखौनो जोङो सिस्टेमाव लाबोनो थाखाय गोबां सावरायनाय जाबाय बे जाबाय अर्गानाइजेसनेल मेटार जोंहा डिस्ट्रिक्ट दङ गोबां कमिटिफोर दङ दा दिनैसिमाव 16 नाम्बार अफ डिस्ट्रिक्टस अलरेडि फर्म दा बेखौ जोङो गोरानिफ्राय गोरा खालामनांगोन जोंनि बाइन्डिंसआव दोननो थाखाय दा बेखौ जों सावरायनाय जादों आरो बेनिफ्राय दहाय नेहाथारि बुंनाय बायदि जोङो एवार्ड फांसनखौ देग्लाय मोजाङैनो खालामगोन with the kind cooperation of the BTR government.